हेलौ लोगोफोर नै आं दायो फोथाराव दंफैयो बेरायनो फैदों आरोना फुंजानि माने एसे बार जानाय हिसाबै फोथाराव बेरायग्लांनो फैबाय बिदिनो बेरायनांगौ आरोना सम फुंबिलि समाव नै आं दायो दंफैयो फोथाराव। हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौ बरायनानै थाबाय आसा खालामो नोंथांमोना आं भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन नायलांबाय थाबानो जाबाय। नै आं दायो फोथाराव दंफायो नैबेनो आरो जोंहानि खोथियाथिलिया माथो मोजाङानो जायासै नामाथाय। थ' लोगोफोर जा मावनो समाव मावनांगौ आरोना गाव जानोखिनिखौ मावना लानांगौ। बिदिनो नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला, हाजिराथ' मावना जानो हाया नालाय, बेखायनो खमसे खम गावनि ओंखाम बोथिसेनि थाखाय मावनानै लानाया मोजां आरोना। नैया लोगोफोर खोथिया जोंहानि खोथियाथिलि ना मा बुङो, जोंनिथिंथ' खोथियाथिलि होनना बुङो, गुबुनथिं मा बुङो बेखौ मिथिला। थ' लोगोफोरनिया एसे जौहांबायानो आरो नेया मबाइलाव एसे नुवाब्रुब जादों नेया एसे जाबाय आरोना। थ' साननैनि उनाव मोजां जागोन आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना आबाद मावो ना मावा बेखौ मिथिला, आंथ' गावनि जानायखिनिखौ एसे मावनानै लायो आरोना, गाव जानायखिनिखौ। थ' लोगोफोर बैहाय जोंहानि खोथियाथिलि नोंथांमोननोथ' आं देखायखाबाय माबायदि। थ' लोगोफोर बिदिनो आरो मा खालामनो, साख्रि बाख्रिथ' दानि जुगाव मोननो थांला। थ' आबादखौनो मावनो गोनां जायोना। दानि जुगाव बहाथो साख्रि मोननो, साख्रि मोननाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। थ' लोगोफोर फोथाराव दसे बेरायग्लांफैबाय, बेरायनानै गुसु बार जानायजों एसे गाहाम नांबाय आरोना। थ' लोगोफोर बेनोमोन आरो बिराद नेया दैयाबो गैया देग्लाय, दैया रानखावलाबायनानै दङ फोथारा, दैयानो गैया लोगोफोर। देग्लाय बोरै जागोनथाय आबादा, हमनोनो हायासै आरोना, दैयानो गैथारा। बे खोथियाथिलिखौ नैया नैथि मेचिनजों सारनानै ओरै लांनानै खोथियाखौ फोबाय आरोना। फोखालिनिफ्रायनो अखा मोनदो एसे, अब्लाबो मोजां जागोन। थ' लोगोफोर नायनोसै मा जायो बोथोरा देग्लाय, ओंखाम जाहोयोना जाहोआ ना मा बुङो लोगोफोर। बोथोराथ' दाखालि साननैसो बिराद गरम थांबाय, दा एसे अखा हानायजों गाहाम नांदो। माने माथोआ एसे चेन्ज जाहां जादों आंनिया, माने बोथोरा सोलायबाय नालाय। थ' लोगोफोर बेनोमोन आरोना। बैहाय खोथियाथिलिया जोंहानि, नैबेनिफ्राय फुख्रिया, नैबे फुख्रिया आरो नैबे फुख्रिनिया बेहायनिफ्राय दै लांदोंमोन आरोना। नैया बेनिफ्राय दै सारनानै बैनियाव बैसिम लांदोंमोन आरोना। थ' लोगोफोर बेनोमोन आरो भिडिअ, बाय बाय।